गय बागानानो माबा खांख्राइ गुदुं जानायनो खांख्राइ गुदुं ओइ मोननाय नामारा मोननाय नामा खांख्राइ गुदुङा खांख्राइया नै खांख्राइनिया जिबौसो थाथोंसै खांख्राइ गुदुं जानाय माखासे बेखौबो नै औ गय बागाना माबा खांख्राइ गुदुं गोजा औ मेरला खांख्राइ दं गय बागाना खांख्राइ गुदुं गोजा नै मा बान्दों गयाव हासार होदों गयाव लोगोफोर औ बिनिफ्राय थांसै बिदि मावनानै जाला उफाय गैला जाहैबाय खोनाया आंनिबो फाननांगौरा माबानि 30 थाखानि फाननांगौ खासिया बिदि गयावहाय हासार होबायना जाला उफाय गैलालै मा खोनाया सोरनिखौ नै बेखौ होनांगौ नै रामायरं एफा गुवार गय बागान मा थोंगै रायलाय बे गय बागानाथ' हासार होजोबनांगौ खिब्र'खाबायलै खय बिगा जानायलाय गैयाबो 15 बिगा ने लेबु बागान मा बागान जैया मैया मा गाबोनलाय माथो गाबोन न' मावनांगौ हाग्राफ्राबो एवथाराखैदा ओरैनो हासार होलाबायबाय ने आमायसो हाग्राफ्राबो एवथाराखै मैसोनि हासार ना मोसौनि हासार रायलाय मैसोनि आया रजन गोजा माखासे है 12था जाबायथाय ब्लकलै खिन्थु नामा बैयावसो 12था जाबायथाय ब्लकलै खिन्थु खांख्राइ गुदुं गोजा आयौ मा एसेबां सान्दुंलै सान्दुं जाबायलै सुथिबो सान्दुं जाबाय हाले आं हाले सान्दुं जाबाय दसे जिरायनो मोननोसैलै जोङो जिसिबियाव माबा थांबाय हनै जिसिबियाव माबा थांबाय जावना अग्राया नै खांख्राइ गुदुं होद माथो खर'बो नुहुरनो जिबौसो थाथारलायदोंलै जारला जागोनलै गैला ने आयै प्रभु मानसिनि खामानि नङालै इयो मा जालाखिसैलै बे गय मालिकआ जायगानिया गुवार खामानि मावै खरा मोनजोब्बाय दा नै आमायनिबो गुफुरल'सै बेसे मावना जाबावनाय खय बोसोर मावना जाबावनाय नोंलाय खिथाहरदोरा खय बोसोर मावना जाबावनाय औ 20 बोसोर मावना जानो हाबावनाय मानो 20 बोसोरलै बाहागिफोरना बुंदो 20 बोसोर जायगा खिन्थानांलाया खामला मावबायनायावहाय नांगौला जोंखौ लांफैलै जों इदिया देन्जारखा नांगौला जोंखौ लांफै लोगोफोर खिन्थु जिरायनो मोनाला मावालै जों जिरायनो मोननांगौ रेस्ट लानो मोननांगौ ने माय हाजिरायालाय 500 खा ओमफ्राय जायै लोङै जानाय गैयाला 600 दा जानाय गैयाला गैया डाइरेक्ट 600 थाखा जानाय गैयाला जानाय दंला 500 न' मावदोरा
जेबो गाबोन मावफिननांगौ न' बेखौ दिनै सानसे मावनानै जोंबो राजमिस्ट्रिसो जाहैबाय बिदियाव गोजोनबाय थानो हाया राजमिस्ट्रिया साबसिनलै बिदि हाग्रा बंग्रानि खामानिया खामानि गैया जोरायाव जोथायाव जायो जिबौ एम्फौ दं मा दं नै माबा खांख्राइ गुदुं नै जिबौ गुदुंनोबो नुदलाबायो बागानाव जाया न' मावबायना साबसिन न' मावबायला जोङो 700 थाखा मोनो हाजिरा होनाया माय आराम न' सिङाव मावनो मोनबावो दालाय थिं दोजोबबाय न' सिङाव आराम मावनो हायो 8 खांमानि न' गंसेयावनो 50,000 4 लाख 8 खानजों 50,000 लानाया हाग्रा गोजा नै इदियावलाय बोरै हासार होनायलै